हेलौ खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजां दं लोगोफोर आंबो मोजाङै दङ दिनै एखेबारे ट्रेडिशनेल गानखाबाय आरोना लोगोफोर ट्रेडिशनेल ड्रेस गानबाय आङो जोंना कलेजाव ससियेल हेरासमेन्ट दङ आरोना थुंगा 22थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुमा दङ बावहाय आं थांनो नागिरदों आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामगोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं जाहाय भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायदों एरा नाय बिदि बानायदों आरोना नै बेनो थुंगा 22थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुमा 2023 माखासे दं आरोना नै माय गड खालि सिबलै बिराद मोजां साजायदोंमोन खिन्थु साजायनाया खिन्थु ओमफ्राय नै खालि जाबाय जायगाया मानसियानो गैया रावबो Iya tak sama orang lah yang dong mas. Isu lah pada. Isu lah. Kang Islam pun mana lagi?